उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जोंनि गुबै आफादनि बोसोनगिरि मानिनां नोंथांमोन, लेङाइ आफादगिरि मानिनां नोंथांमोन, नेहाथारि मानिनां नोंथां आरो नेहाथारि लोगो मानिनां नोंथांमोन, जोंनि गुबै आफादनि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि मानिनां नोंथांमोन, माइनाव लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि मानिनां नोंथांमोन आरो जोंनि नैबे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 35थि बोसोरारि जथुम्मा आरो पानेरि बियाबनि 15थि बोसोरारि जथुम्मायाव बे मेहेर गोनां सानथामनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गासै आंनि गोसो गोरबोनि सिबिजाथाव सिबियारि थान्दै मानिनां नोंथांमोन आरो सिबिजाथाव रायजो राजा मानिनां नोंथांमोन, नोंथांमोननो आं गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ आं बावहरबाय। दिनै जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 35थि बोसोरारि जथुम्माया जोबथा बे सानाव आगान सुरबाय आरो बे जोबथा साननिनो फुंबिलि समाव जोंनिनो गोथार बाथौ दोहोरोमनि मोनबा गाबनि बे फिरफिलाखौ आंजों लोगोसेनो जोंनि गासै मोन 22 बियाबा फिरफिलाखौ बिरहोबाय। जों बेनिफ्रायनो इसोरखौ गोसो गोरबोआव जुना लानानै जोंनि बाथौ धोरोमखौ बे मुलुग संसाराव फोसावनो, फोगोमनो आरो गोसारहोनो थाखायनो जों दिनै मोनसे फिरफिलानि गेजेराव बा बिनि सोरगिदिं जों बयबो खौसेयै दिनै गसंनानै बे फिरफिलाखौ जोङो बिरहोबाय। दिनै बे 3थि सानाव गोथार हाबाफारिया जोंहा बे फिरफिला बिरहोनायजोंनो जागायजेनबाय। बाथौ धोरोमनि नेरसोन बे फिरफिलाया जोंनो अरायबो जोंनि गेजेराव अनलायनाय, सिबिलायनाय, सैथो, गोहो, खौसेथि, उदां बेखौ फिरफिलाया जोंनो फोरमायनानै होदों आरो धोरोमाव जोंनो बियो थानांगोन। जोंनाव बे थायोब्लासो जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ जोङो बे मुलुग संसाराव गोसारहोनाय, जोङो मावलांनाय, दैदेनलांनायनि गोहोखौ जोङो मोननो हागोन। जोङो मोनसे फिरफिलानि सिङाव खौसेथियै गसंनानै बेखौ लानानैनो जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ बे मुलुग संसाराव जोङो फोसावलांबाय थानांगोन। मानो होनबा जोंहा मोनसे फिरफिला दङ, जाय फिरफिलाया जोंखौ अरायबो साहस, सैथो, गोथार, खौसेथि, अनलायनाय बेखौ लानानै बे मुलुग संसाराव गासै हारि माहारिखौ जोङो बोनथुमना लाफानानै जों बाथौ धोरोमारि हिसाबै मुलुग संसाराव। जोंनि बाथौ धोरोमनि सान्थौ, जोंनि बाथौ धोरोमनि आसार खान्थि बेफोरखौ जोङो गोसार होलांबाय थानांगोन। आरो बे गोथार फिरफिलाया जोंनो बेखौनो गोहो होदों। मुलुग संसाराव जों बाथौ धोरोमारि हिसाबै जोङो खौसेथि अनलायनाय सिबिलायनायनि गेजेरजों जोंनि बे धोरोमखौ जोङो अख्रां नांगायो जेरावबो गोसार होनाय, फोगोमनाय बे खामानिखौ जोङो मावलांबाय थानांगोन। आरो गमामायैनो जों दिनै बुंनो हायो, बाथौ धोरोमा दिनै मोनसे गतिजों खारथायजों दावगागासिनो दङ। आरो बे दावगानायनि जाहोनानो जादों जों मोनसे फिरफिलानि सिङाव अराय खौसेथि, जों बाथौ धोरोमनि माखासे थांखि, नोजोर, मावथाय बेफोरखौ लानानै जोङो सिरिबाङै धोरोम सान्थौखौ बोजबना लानानै बेखौ फोसावनाय फोगोमनाय हाबाफारिजों जों गासैबो बाथौ धोरोमारिया दिनै मुखुब जादों। गावनि न'खराव जा, गावनि गामियाव जा, गावनि बियाबाव जा, गावनि जिल्लायाव जा, जोङो बयबो धोरोमनि खामानियाव मुखुब जादों। आरो मुखुब जानायनि ओंथिया जाबाय मा, जों इसोरखौ जोंनि गोसो गोरबोआव जोङो मासि होदों। मासि होनानै जोङो सैथो लामाजों, गोथार लामाजों जोङो बे मुलुग संसाराव सान्थिनि रादाबखौ जोङो दैथायदों। आरो बे सान्थियानो जोंनि गेजेराव, सुबुं माहारिनि गेजेराव मोनसे गेबें लामा जोंनो होबाय थागोन अबं गसाइ आफा बोराइ बाथौआ। दिनै जों गावनि सिनायथि, गावनि हारिमु, गावनि आसार खान्थि, गावनि फोथायनाय बेखौ बे मुलुग बिखायाव जोङो गायसननो हादों बाथौ धोरोमनि गेजेरजों। आरो बाथौ धोरोमनि गेजेरजों जों अनलायनाय, सिबिलायनाय, खौसेथि बे जोंखौ अरायबो सिगां फारसे दावगानो साहस होदों, सिगां फारसे जोंखौ खामानि मावनो साहस होदों। जोङो माब्लाबाबो उन नङा, जों माब्लाबाबो मालायनि उनाव थाया। जों जाथिया राजा हारिनि जाथि, राजा फोलेरनि जाथि। आरो राजा फोलेर हिसाबै जोंनियाव बे गुन गियाना गोदोनिफ्रायनो दङ। आरो बे गुन गियानखौ जोङो धोरोमारि बिथिं नोजोरजों जोङो फोजाखांनानै सुबुं माहारिनि गेजेराव जोङो लांनांगोन। आरो जोंनि बाथौ धोरोमखौ जोङो मुलुग दरबाराव गायसनहैनांगोन। आरो बे खामानिखौ मावनो थाखाय जोंनि साफ्रोमबो बाथौ सिबियारिफोरा गोसो गोरबोजों नाजानांगोन, सैथोखौ अराय बजबना लानांगोन। आरो मुलुगनि सुबुं माहारिनि गेजेराव सैथो, खौसेथि, अराय सुबुंथिनि नोजोरजों जोङो धोरोमखौ दावगाहोलांनांगोन। दिनै जों मोनदांनो हाबाय, बाथौ धोरोमा मोनसे पर्जायाव आगान सुरबाय। नाथाय जोंहा मावनांगौ गोबां हाबा दङ। जोंनि सिबियारिफोरा बे बिथिङाव धोरोम सान्थौ, धोरोमनि आसार खान्थि बे बिथिंखौ जोङो साननानै नायबिजिरनानै जोङो बयबो गोरोबलायनानै खामानि मावनांगोन। बाथौ धोरोमनि गेजेरजों जों सिजौआरि गियान आरजिनानै जोंनि सुबुं आथालनो जोङो होलांनो हानांगोन। अब्लासो जोंनि गेजेराव गोजोना फैगोन, मुलुग संसाराव सुख सान्थिया फैगोन आरो मुलुग संसाराव गोरोबलायनाया फैगोन। आरो बिनि गेजेरावनो जों बाथौ धोरोमारियाबो मुलुगाव बयनिबो गोसो गोरबोआव। जोङो धोरोमखौ सोना होनो हानाय, मोनदांहोनो हानाय, मावहोनो हानाय बे हाबाफारिखौ जोङो मावलांनो हागोन। दा बेयो जाबाय जोंनि सिबियारिफोरनि, जोंनि बिबानगिरिफोरनि मावनाय दांनायनि गेजेरजोंनो दिनै नैबे बे पर्यायसिम सफैदों आरो बिनिफ्राय गोजौसिन पर्यायाव लांनो थाखाय जों दिनै बे गोथार फिरफिलानि सिङाव गसंनानै जों बयबो गोसो गोरबोआव जुनानै लानांगोन, समय लानांगोन जे जों जोंनि बाथौ धोरोमखौ बे मुलुग संसाराव गोसार होनायाव जों बयबो गोसो गोथारै खामानि मावगोन। गोजोन्थों। आं बे सुंद' बिबुंथिखौ होनानैनो नोंथांमोननि खाथियाव बयनिसिमबो आंनि अननाय, सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय। जै जाथों आफा इसोर बोराइ बाथौ, दहाय आफा इसोर बोराइ।